गोलावसम सोमावसारनानै जि माखासे मुंख्लं जानानै दिनै जोङो बिएससि बिटिसि बिटिआर मोनबाय राजखान्थि गोहोखौ जोंनि आखायाव लाबाय बेखौ जोङो मालायनि आखायाव होफैनो हाया मानगोनां रायजो राजा नोंथांमोन बेवहाय जेसेबां मानसि जिरायनानै दङ जोंहा सुनिराम दा मावथि दा बेवहाय जेसेबां दैदेनगिरि सायखं बसुमतारी लबेन बसुमतारीनिफ्राय लानानै गासैबो सोमावसारनायनिफ्राय फैनाय दैदेनगिरि गोजा जोंहा बाबुल बसुमतारी दङ बिथां कानु मुर्मुआबो सोमावसारग्रा रिमन सोरेनाबो सोमावसारग्रा गावसोरनि हारिनि थाखाय जोंनि हारिनि थाखाय दा नंखायनो जों हारिखौ फोथाय खेबस' खालामनो हाया जों जेरैखि जाया जौगालांनांगोन आरो जौगानायनि खामानि मावनो फैदों बिपिएफनि बायदि थगायनानै राजखान्थि खालामनो फैयाखै आइ आफा रायजो राजा नोंथांमोन दिनै जि गोजोनखौ गायसनबाय खौसेथि लाबोबाय जौगानाय लाबोबाय बेखौ नुनानै गासिबो हारिया लोब लोब ओंखारदों आरो एबार इउपिपिएलनिनो सरकार जागोन 40टा समष्टियाव मोनसेबो समष्टि गैया जेराव जोंहा 7,000निख्रुइ खम जोंहा दिनै नखर दङ আমার 40টা সমষ্টি 7,000 কম পরিয়াল থকা ইউপিপিএলৰ কোনো সমষ্টি নাই সবতে 7,000 বেশি আছে 7,000 পরিয়াল থাকা মানে 21,000 ভোট 7,000 পরিয়াল थानाय মানে फेमिलि थानाय মানে 21,000 ভোট दा नंखायनो नैबे 13 चिरां समष्टियाव जेरैखि जाया सायखं बसुमतारी बिथाङा 10,000निफ्राय 12,000 भोट मोननानै देरहागोन बियो बांसिन भोट मोननानै देरहागोन बियो रोखा रोखा दा नंखायनो गोनो गोथो जानो नाङा नांगोला बेवहाय देरहाखाया बिबाराबो बेवहाय देरहाया बिथांमोना होनांगौखाय केन्डिडेट होदों नाथाय इउपिपिएलआ हारिनि थाखाय खामानि मावगोन हारिमुनि थाखाय खामानि मावगोन सोलोंथाइनि थाखाय खामानि मावगोन आरो हारि जौगानायनि थाखाय खामानि मावगोन हारि रैखाथिनि थाखाय खामानि मावगोन लाइमोनफोरनि थाखाय खामानि मावगोन आइजोफोरनि थाखाय खामानि मावगोन आबादारिफोरनि थाखाय खामानि मावगोन समाजनि मोनफ्रोमबो थाखोनि सुबुंनि थाखाय खामानि मावगोन आरो हारिखौ गेरेमसा दानो थाखाय खामानि मावगोन जेबो गोनो गोथो गैया नङा होमबा रायजोफोर बयबो क्लियार ঠিক আছে अब्ला आंजों बयबो बुं सबे मोर লগত কক ইউপিপিএল जिंदाबाद ইউপিপিএল जिंदाबाद ইউপিপিএল जिंदाबाद सबे नाचिब লাগিব 26 तारिखे আহি যাম আহিব লাগে না লাগে ভুটিয়াপাড়াত আহিব লাগে ঠিক আছে ভুটিয়াপাড়াতে আমি 26 তারিখত নাচিবলৈ আহিম 26 তারিখে কি হব ৰিজাল্ট হব আপোনালোকে হিদিনা কান্দিব না নাচিব सबे नाचिब दुख नकरे सबे नाचिब লাগিলে কি কৰিব লাগিব ভোট দিব লাগিব ক'ত ভোট দিব লাগিব ট্ৰেক্টৰৰ ছবিত ভোট দিব লাগিব